दिनै प्रमद बर'आ बबाव मावाखै मायाखै मा खोथा बिलाय जायफ्रा गुन मा होनो गुन सुनाय जायफ्रा गावसोरखौ थांनानै थानो हानाय नंला गावसा राजनितिखौ गसंथानो हानाय नंला बेखौ नुनानै मा खालामदों दिनै प्रमद बर' आरो इउपिपिएल नि दैदेनगिरि बिथांमोनखौ रनजित बसुमतारी जोंनि बिथांमोनखौ गाज्रि रावजों बखिलाबायदों लाब गैया जायखा बखिग्रा नाम लानोसै नामा बिपिएफआ दिनैहाय गुनजेर अरनाय मोनसे दंफां सिङाव जेबो गैला दन्द्रा आरो जायफ्रा बिदि बुंग्राना बिसोरो जाहैबाय हरिक माल बिसोरा दामबो गैला दमबो गैला हरिक मालसो मा होनना बुङो भाङा सिङा रावबो दाम होआ थाइसे थाइनैनि होब्ला होथों नङाब्ला ओरैनो गोग्लैना थागोन बियो नङा होमबा खोथाया बिसो खुलुमबाय नमस्कार আজিৰ সভাত উপস্থিত এটা সময়ত অসমৰ কেবিনেট মন্ত্ৰী শ্ৰী চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া ইয়াতে উপস্থিত আমাৰ বিটিচিৰ ইএম ৰঞ্জিত বসুমতাৰী ডাঙৰীয়া এমচিএলএ আমাৰ মাধৱ কাৰ্কি ডাঙৰীয়া স্থানীয় এমচিএলএ মন্টু বড়ো ডাঙৰীয়া এছটিচি ডাঙৰীয়া আৰু সকলো আমাৰ বিষয়াসকল আৰু কোকিলাবাৰী শিমলা বড়বাজাৰ এই অঞ্চলৰ মোৰ শ্ৰদ্ধাৰ দাদা ভাইসকল বাইদেউসকল ভণ্টিসকল মই আপোনালোক সকলোকে কাম্পাপৰগিয়াৰী হৈ ইউপিপিএল দলৰ হৈ মই নমস্কাৰ যাচিছোঁ आंखौ हयथ' बारा सिनायाखै नोंथांमोनहा आपनालोके इउपिपिएलर मानुह हय मग बर बेसि चिनिब पारा नाय निश्चय मैं डेपुटी चिफ आसिलो 15 बছर हाग्रामा महिलार दिनत जोआ एमपी इलेक्शनर मैं बीपीएफ दलरे एमपी कैंडिडेट आसिलो आरो एमपी कैंडिडेट जानानै आपनालोकर ओसरत भोट खुजिबर कारणे मैं এই ফিল্ডৰে দুবাৰকে মিটিং কৰিছো আৰু সেই বজাৰৰ যেটো বাথৌ মন্দিৰ আছে এই বাথৌ মন্দিৰত মই পূজা কৰি পেলাই ৰাইজৰ লগত বহি পেলাই মই ভোট খুজি গৈছিলো কবা কৰিব মই ইয়াত যথেষ্ট সংখ্যক বড় মানুহ দেখিছো আৰু আমাৰ যিমান বৰ বক্তা আছে তেখেতসকলে অসমীয়া ভাষাতে কথা ক'ব সেই গতিকে মই দু আকাৰমান বড় ভাষাত ক'ব বিচাৰিছো আৰু বড়দি এই বড় আমাৰ বাইদেউসকলৰ দাদা ভাইসকলক কয়েকটা কথা ক'বৰ কাৰণে খুব প্ৰয়োজন আছে আৰু সেইটো কাৰণে মই বড় ভাষাতে ক'ব বিচাৰো আপোনালোকে বেয়া নাপাব आबोमोन दिनै प्रमद बर'नि सरकार आरो जोंनि आगोलनि हाग्रामा बा बीपीएफनि सरकारनि गेजेराव गोबां फाराग दङ नोंथांमोनहा मबाइलाव नायबाय थायो मा जादों मा जायाखै आगोलाव मामोन दिनै मा जागासिनो दं उनाव मा जानो नागिरदों बेफोरखौ दिनैनि बयबो मिन्थिनो नाजागासिनो थायो आरो सोलोंबायबो थायो आरो मिन्थियोबो गोबां फाराग दं এই মাত্ৰ আমাৰ एमसीएलए डांगरिया कयेकटा कथा कय गल এইখন ফিল্ডত বলে 50 কোটিতকৈ বেছি খৰচা কৰি পেলাই ইয়াত ডাঙৰ এটা ষ্টেডিয়াম বনোৱা হ'ব আমাৰ দিনৰ যেটো আমি এটা পৰিকল্পনা লৈ পেলাই কাম কৰিছিলো আৰু এতিয়া প্ৰমদ বড়ৰ চৰকাৰে যেটো পৰিকল্পনা লৈ পেলাই কাম কৰিছে ইয়াত মাজত বহুত পাৰ্থক্য আছে আমাৰ দিনৰ কি কৰা হৈছিল যে অমুক সমষ্টিৰ এমसीएलए बीपीएफ दलर सक्रिय कर्मी खूब माने स्ट्रंग कर्मी गतिके तेखेतो अलप सहाय करा जाओ এই অঞ্চলে একটা স্টেডিয়াম বনোৱা হোক সৰুকৈ কিন্তু আজি প্ৰমদ বড় ডাঙৰে কি কৰিছে কোনো এটা অঞ্চল বাদ থাকি যোৱা নাই কোনো জাতি গোষ্ঠী এৰি থৈ যাব বিচৰা নাই সকলো জাতি গোষ্ঠী ধৰ্মালম্বী আলো এলেকাটো লৈ পেলাই তেখেতসকলে সমানে সমান কেনেকে উন্নয়ন আনিব পাৰে এই কামটো প্ৰমদ বড় ডাঙৰীয়ে কৰি আছে 40টা সমষ্টিৰ ভিতৰত 40টা ষ্টেডিয়াম বনোৱাৰ সিদ্ধান্ত তেখেতসকলে লৈছে আমি 15 বছৰ শাসন কৰিলো
15 বছর শাসন করার সময়তো আমি 40টা সমষ্টির কারণে এটা স্টেডিয়াম বনাই দিব নোৱাৰিল प्रमोद बर'आ दिनै मा खालामबावदों जे मोनफ्रोमबो 40टा समष्टिनि सिङाव मोनफा मोनफा मोजां अडिटोरियाम मिटिं खालामनो मिटिंआ खालि इउपिपिएल निल' नङा रायजो राजाफोरनि मिटिं सरकारनि मिटिं बायदिसिना मिटिं बान्दोनि मिटिं सावरि बादालिनि मिटिं खालामनो थाखाय अखा बांखा सान्दुङाव जोंहा बे रोखोम न' गैया ओंखायनो प्रमोद बर' आरो इउपिपिएल नि दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै मोजां सिन्था खालामदों 40टा समष्टियाव मोनफा मोनफा मोजां अडिटोरियाम मिटिं खालामग्रा न' लुनांगौ आरो बे रोखोमै नोंथांमोननि बे सिमलायावबो दहाय एमसिएलए बिथाङा जोबोद मोजाङै बुंबाय गंसे गिदिरथार स्टेडियाम दा बानायगासिनो दङ आरो लोगोआव गंसे आरोबाव डक्टर भुपेन हाजरिकानि नामावहाय बिराद गिदिर मोनसे स्टेडियाम बानायनो थांबावगासिनो दङ जोंनि जौगानाया बिदिसो जानांगौ अबेबा खनाखौ नागारनानै सोरखौबा अनख्ल'नाय सोरनोबाल' आसनि होनानै सोरनोबा होयै बिदि जानो नाङा बेखौ प्रमोद बर'आ खालामनो थाङाखै दिनै समान समान बयबो खुसि जादों बर' সকলে যিমান সুখী হৈছে আজি অসমীয়া সকলেও সুখী হৈছে বিটিচিত মুসলিম ভাই সকলেও সিমানেই খুশি হৈছে আমাৰ আদিবাসী গুৰকা গাৰো ৰাভা ৰাজবংশী সকলোৱে আজি শান্তিত আছে সুখী হৈছে নিজৰ ল'ৰা ছোৱালীক ভাল শিক্ষা প্ৰদান কৰিবৰ কাৰণে তেখেতসকলে সাহস পাইছে এটা সময় আছিল উত্তৰৰ মানুহ দক্ষিণ ফালে যাব নোৱাৰে পশ্চিমৰ মানুহ পূব ফালে নাযায় ভয় আশংকা এই সময় এতিয়া উকুলি গ'ল প্ৰমোদ বড়োৰ দিনত নাই प्रमोद बर'नि दिनाव बे गैया नोङो सोनाबहा थां बयबो बुंगोन फै आब' सानजाहा थां बयबो बुंगोन फै आदा माब्रै दङ बेबायदि नङा होमबा दिनै जोंनि ओनसोल बे ककिलाबारियाव मानासर काके काके কোনবা সেই পাঠশালাৰ মানুহ সাহস হৈছিল নাকি আমাৰ এফালে আহি পেলাই কিবা ব্যৱসায় কৰিবৰ কাৰণে 20-30 বছৰ ব্যৱসায় মানুহ আমাৰ অঞ্চলৰ সোমাবলৈ ভয় খাইছিল কিন্তু আজি পৰিস্থিতি ভাল হোৱাৰ লগে লগে সব গাঁৱত সব জাগাত বেপাৰ বাণিজ্য হৈ আছে মানুহবিলাকে আহিছে গৈছে आरो बेयो जोबोद मोजां जादों फरायनो मोनबाय दिनै गथ'फ्रा गभर्नमेन्टआबो मोजां मोजां स्किम बानायबाय दिनै माबानो सुपार 50 आंनो बानायदोंमोन মই নামাকৰণ দিয়া নাছিলো শিক্ষা বিভাগ ময়ে চাইছিলো 15 বছৰ বিটিচিত আৰু যেটো আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া যেনেকৈ আৰু সফিষ্টিকেশ্যন ৰিফাইনমেন্ট আনি পেলাই যি সুপাৰ 50 বনালে এইটো মই 25 জনীয়া ছাত্ৰ ছাত্ৰী মেধাৱী ছাত্ৰ ছাত্ৰীক দিল্লীত বছৰত 3 লাখ পইচা এসিস্টেন্স দি পেলাই সহায় দি পেলাই মই ইউপিএসসি কোচিং দিয়াইছিলো आईएएस आईपीएस जानो थाखाय जी कोचिं लायो बेखौ आङो पजिशन बोसोरसेयाव दिल्लीयाव फाथायोमोन दिनै प्रमोद बर'आ बिथाङा दिनै फैनानै सुपार 50 नामाकरण होनानै बेखौ 50 जन लांबाय आरो 50 जननिबो बारा दा खालामगासिनो दङ बिथाङा 100 जननिबो बारा खालामदों माखासे जाति गोष्ठीफोर दङ फरायनायाव उनावहाय आदिबासीफ्रा माब्लाबाबो बर'जों समान फरायनो मोनाखै बर'आ माब्लाबाबो बङालिजों समान फरायनो मोनाखै दा नै बेबायदि फाराग जेन' बिटिसिआव थाया बेखायनो गोरिब दुखिया मोजां मार्क्स मोनै जाति गोष्ठीनि छात्र छात्रीफोरखौ आरोबाव सुबिदा होनो थाखाय प्रमोद बर'आ दिनै सुपार 50 खौ 50 जननि बारा सेंग्रा सिख्लाफोरखौ फोरोंदों जोबोद मोजां এইখিনিতে মই কম আমাক কি লাগে রাজ্যক কি লাগে আমি রাজ্যआ बियाखैब्रा जे जोंनि गामियावबो 10 साला न' जानांगौ जोंनि उमुक दैनि दालाङा 1 किलोमिटार जानांगौ होननानै बियाखैब्रा जोंनि गामियावबो ओभारब्रिज फ्लाइओभार जानांगौ होननानै बियाखै जों माखौ बिदों जोंनो जि थांनानै थानो थाखाय जि अति प्रयोजन जि मुवाफोर दङ बे मुवाफोरखौसो जोङो बिदों मानो मानसिया थांनो थाखाय मा नांगौ मोनथाम जिनिसल' नांगौ
थांनानै थानो थाखाय जोंनो आदार नांगौ आदार जोंनि लाजिनाय जोंनि सयभता जोंनि गोजांनाय बायदिसिनानिफ्राय रक्षा मोननो थाखाय जोंनो जि नांगौ जि आरो मोनसेया जाहैबाय जोङो उन्दुनो थाखाय थानो थाखाय जोंनि सिकिउरिटि अखा बांखा सान्दुं बायदिसिनानिफ्राय गनो थाखाय जोंनो न' नांगौ मोनथामल' बुस्थु नांगौ आदामोन मानसिनो आदार नांगौ न' नांगौ जि नांगौ बाखिया बाखि बे गारि घोड़ा एयार कन्डिशननो उमुकनो बेफोर प्रयोजन गैया मानसि थांनानै थानो दा जोङो बिटिसि आवबो बेखौनो लुबैदों जे थांनानै थानो थाखाय जोंनाव दिनै जि दंसै थांनानै थानो थाखाय जोंनाव एसे न' दंसै सोरनावबा गैया ओंखायनो गभर्नमेन्टनि जि आसनि PMAY न' बेखौ गोरिब मानसिफ्रा मोननांगोन जायफ्रा मोननांगौ बिसोरो मोननांगोन जोंनाव खाना खुज्रा लेंग्रा लेंग्रि बेमारि आइजोफोर दङ सरकारा जि आसनि हरनाय अरुणोदय आसनिनो माबा बायदेव आसनिनो माबा माबि आसनिनो बेखौ मोननांगोन गोबां मानसिफोरनाव दिनै हा गैया माखासे हाफोर ओरैनो गोग्लैसोनानै दङ फोथार मोसौ गुमग्रा जानानै दङ बे हाफोरखौ गोरिब दुखिया जायनाव हा गैया बिथांमोननो जोङो राननानै होनांगोन बिथांमोनहाबो खरलबसे हा न' लुनानै थानो मोननायनि अधिकार दङ आरो बेखायनो मोननांगोन दा बेफोरखौनो मावनो थाखाय दानि UPPL सरकारा मोजाङै अफिसारफोर नेताफोर समाजनि सेनियर ज्येष्ठ व्यक्ति बिथांमोनखौ लानानै दिनै खामानि मावदों हिनजावफोरखौ नागाराखै सेंग्राफोरखौ नागाराखै बोराय बोरायफोरखौ नागाराखै बुरै बुरैखौ नागाराखै सोरखौबा लेंग्रा लेंग्रि बेमारि होननानै नागाराखै बयनोबो थांनानै थानो थाखाय जि मोननायनि अधिकार दङ बेखौ मोनहोदों आरो बेनिखायनो दिनै नोंथांमोनहा बेवहाय खमसे खम 8-10 हाजारसो जि बेनिफिसियारि सरकारनि माबा मोनसे नङा माबा मोनसे आसनि मोननाय नोंथांमोना दिनै नुजाफैदों जोबोद मोजां मोनदों गोसोआव दिनै माखासे मानसिफ्रा बुङो बे सरकारालायनो प्रमद बर'नि सरकारालायनो जेबो मावाखै जि नुदों लामा नुदों दालां नुदों लायनो आगोलनि सरकार सोरबा उमुकनि सरकाराव दिनावसो मावदोंलायनो सरकारा सरकार गोदोब्लाबो दानिब्लाबो उनावब्लाबो जि सरकार जागोन जाया सरकार दागोन बियो बेबायदि जौगानायनि खामानिखौ मावखानांगोन 15 बोसोर BPFआ सरकार जादों नालाय जोंलाय माथो मावनांगौ बे दालांखौनो बानायनांगोन बे लामाखौनो जोङो बानायनांगोन रायजो राजानो सा सुबिदा लाबोनानै मोजां खामानि मावनानै होनायाथ' सरकारनि दिनै प्रमद बर'आ बबाव मावाखै मायाखै मा खोथा बिलाय जायफ्रा गुन मा होनो गुन सुनाय जायफ्रा गावसोरखौ थांनानै थानो हानाय नंला गावसा राजनितिखौ गसंथानो हानाय नंला बेखौ नुनानै मा खालामदों दिनै प्रमद बर' आरो UPPLनि दैदेनगिरि बिथांमोनखौ रनजित बसुमतारी जोंनि बिथांमोनखौ गाज्रि रावजों बखिलाबायदों लाब गैया जायफ्रा बखिग्रा नाम लानोसै नामा BPFआ दिनैहाय गुनजेर अरनाय मोनसे थंफां सिङाव जेबो गैला दन्द्रा आरो जायफ्रा बिदि बुंग्राना बिसोरो जाहैबाय हरिक माल बिसोरा दामबो गैला दमबो गैला हरिक मालसो मा होनना बुङो भाङा सिङा रावबो दाम होआ थाइसे थाइनैनि होब्ला होथों नङाब्ला ओरैनो गोग्लैना थागोन बियो नङा होमबा खोथाया बिसोर गतिके बिथांमोनहा जेसेबांखि दुगा बुङा मानो आरे भाई नोङो मा अबस्थायाव दङ नोंसिनि महर मोखाङा मा जानानै दङ बयबो रायजो राजा नुजोबथारबाय खिग्रा मानसिया लाजिया नुग्रा मानसियासो लाजियो खोथायाथ' बेबायदि ओंखायनो गावसोरखौ मा बुङो गावसोरलायनो 1 नाम्बार बा